माने गाव गावनि पेन्डेलाव ओंखाम जानानै बिथांमोना फैफिनबाय दायो गिर्जायाव हाबसिगोन आरोना बिथांमोना आङो बिदिनो रायलायनो नाजागोन बेयावथ' सिनाय मोननाय गैखाया अब्लाबो बिथांमोनजों आं रायलायनो नाजागोन सोर मा गामिनि आरो सबायाव फैनानै माबायदि नांदों बेखौ आङो सोंगोन आरोना जोंहा नै बिथिं मोखांथिं गोबां डेक'रेसन खालामदों माथो नै मोखांथिं गोबां डेक'रेसन खालामदों जोङो दहायो थारमाने हाबनायाव जोङो मा होनना बुङो ओरै स्टेजथिं जोङो डाइरेक्ट हाबनाय जाबाय नालाय बेनिखायनो जोङो गेटजों हाबनाय जायाखैमोन बेनिखायनो दिन्थिनो हायाखैमोन दायो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जोंहा नै गोबां डेक'रेसन खालामदों आरोना मोखांथिंनि बिथांमोनानो BBCA नि जि नैबेयाव फ्लेग होस्टिंआ नैबेयावनो जादोंमोन नै मा होनना बुङो बेयाव जोंहा मा होनना बुङो मोनबैसे माबा दङ बेखौ बिथांमोना दिन्थिदों आङो नायलांनो जोंहा नैबे क'क्राझार एरियानो मोनसे क'क्राझार एरिया बिथांमोननि फ्लेग बियो बेनिफ्राय आरो नैबे जाबाय जोंहा बामोनगाव एरिया बेनिफ्राय जोंहा नैबे जाबाय मा होनना बुङो थाइखाजरा एरिया बिदिनो जोंनिबा मा होनना बुङो बर' बेप्टिस्ट कनभेन्सननिया जोंनिया मा होनना बुङो दख'रा होनना बुङो बिसोरो एरिया जेरै मोनसे एरियायाव गोबां गामि थायो ओमफ्राय नैबे जाहैबाय तुक्राझार एरियानि फ्लेगमोन बेयाव बिथांमोननि दख'रानि दैदेनगिरिफ्रा बेयावनो फ्लेग होस्टिं खालामनाय आरो बेनिफ्राय जा नैबे मोनसेया जाबाय बरपथार एरिया ओमफ्राय आरो जोंहा बिथिं दङ नैबेयाव आमथेखा एरिया बेनिफ्राय जाबाय नैबेयो सान्तिपुर जोंहा गासै 1 2 3 4 5 6 7टा एरियाखौ लानानैबो मोनसे सभा जादों आरो सभा जायखौ बुङो मा होनना बुङो BBCA बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन दायो बियो खुंगा 96थि बोसोरारि जि जथुमा इसोरखौ खुलुमनाय बाख्नायनाय सिबिनाय आरो बिदिनो इसोरनि गाहाम रादाबखौ फोरमायनाय नैबे हिसाबै जोंनि बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियानफोरा नैबिदि लानाय जायो आरो बेयावनो दिनै आंबो बाहागो लाफैदों बिदिनो गोबां मोजां नांदों बेनो गिबि खेब आरो बे BBCA नि कनफारेन्सआव फैनानै आङो बिनिनो माखासे भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय जा नै बिथिंनि चिरांनि जोंहा नानि मोना फटक साफायजादों नै बिथिं नायदो नानि मोना मा गामिनि हा बेंटलनि खाथिनि खासोना ओमफ्राय मा थाफैदों नामा लायस'दों दे माबायदि नांदों फैनानै सबायाव लामा गैयैखाय गोजाननिफ्रायबो सोंहरबाय आं बिसोरखौ दे माने जोंहा 10 अक्ट'निफ्राय हाबाफारिया जादोंमोन बिनिनो प्रग्रामखौ बिथांमोना नैबेयाव गिदिरैनो थिखांना दोनखादों नै बेखौ नायनानै थारमाने जोङो टाइम बायदि थारमाने गिर्जायाव थांनांगौ आरो नैबे हिसाबै बिथांमोना प्रग्रामखौ नैबेयाव होना दोनखादों जोंहा प्रग्रामा जादोंमोन 10 फेब्रुवारिनिफ्राय 11 12 13सिम बिदि जादों आरोना अब्ला आङो बिदिनो गुबुन भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो नायलांदो जोंहा जेथिंबो नै फटक लानो थाखाय नै बिदि बनायना होदों नैथिं नायलांदो नैथिं नै गथ'फोर गेलेनो थाखायबो जिरायनो थाखाय नै बिदि मोजां साजायदों आरो बिथांमोनानो जोंहा माने गिर्जानि टाइमा जासिगोन माने 12 बाजिनिफ्राय जानो गोनां आरो जोंहा 5 मिनिट दंबावो दायो जोंहा नै फैबाय आइजोफ्रा पेन्डेलाव गाव गावनि पेन्डेलाव ओंखाम जानानै फैबाय दा गिर्जायाव हाबसिगोन मानो होनना बुङोब्ला बेलासिनि सार्भिसा 12 बाजिनिफ्राय जागोन आरोना बिदिनो आङो दा सिंनि नुथायफोरखौ दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो नायलांबाय थादो
जोंहा नै गोबां भिर जाफैबाय मानो होनना बुङोब्ला दायो जोंहा सार्भिसनि टाइमा जाबाय नालाय बेनिखायनो गाव गावनि बादायाव जानानै थारमाने दायो गिर्जा जनो जोंहा फैबाय आरो मानसिफ्रानो नानिमोना मा गामिनि नानि ओमफ्राय थाफैखादों ना थांलाय फैलाय दिनैसो फैखादों ओंखाम जाखांबाय न'आव जाना फैखाबाय बेयाव संफैयाखै नोंसोरना गामिनिया दे होमबा धन्यबाद ना नानि लोगो मोननायनि फैबाय आरो नाथाय दहाय फुङाव एसे मानसि खममोन दायो मानसिफ्रा गोबां जाफैबाय ओमफ्राय आरो दा बेलासियाव गोबां जानो हागौ मानो होनना बुङोब्ला बेलासियाव जोंहा कालचार प्रग्रामबो दङ होननाय खोनादों आरो हाबाफारियाव नुदों कालचार प्रग्राम दङ होननानै ओमफ्राय बेनिखायनो बेलासे समाव बांसिन जानो हागौ आरो मानसिया आनैमोना ओंखाम जाबा ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जाखो अबाव जाखो बादायाव जाबाय ना थाफैखादों नामा आनैमोना थाफैयाखै थांलाय फैलायसो खालामदों मा गामि मा मण्डलिमोन आनैमोनना थाइजौगुरि थांनाय बोसोराव सबा मोनजादों ना मोनजायाखैमोन मोनजादों होमबाबो बिदि गिदिर जायाखैमोन दां बेयावनो जाखायोना सबाया नोंसिना दे सबायाव फैनानै माबायदि मोजां मोनदों दे थिगानो दं आनैमोन जोङो बिदिनो इसोरखौ खुलुमनो बाख्नायनो सिबिनो इसोरा जोंनो बिदि मोजां सम होदों नंगौना नङा इसोरखौ धन्यबाद होनांगोन अनेक समयसा जेंनानि गेजेरजोंब्लाबो इसोरखौ खुलुमनो बाख्नायनो सिबिनो जे जोंनो इसोरा मोजां देहा होदोंना नै दा गुबुनाव माबायदि जादोंना खोनादों दां गुबुनावथ' बांग्रिंजोंनो बहुद मानसि थैलाबायदोंना नाथाय जोंनियाव बिदि खालामाखै आरो इसोरा बिराद अनो जोंखौ ना जिसु ख्रिस्ट'आ थिग दङ आनैमोनखौ लोगो मोननानै आंबो गोजोनबाय आरो ना दे दे थिगानो औ मा नांगौ नानि मा नांगौ नै नोंसोर नानिमोनाबो थाफैदों सबायाव थांलाय फैलाय ना दे एखे जोबखानो ओंखाम जाखांजोब्बाय दे मा बेदर होनाय जायो अमा जाग्राया अमा बयलार जाग्राया बयलार दे बेनिफ्राय आङो नैथिं जोंहा मा होनना बुङो प्रेजेन्ट वार्शिपआ जाजेनबाय बेनिफ्राय आङो बिनिनो सिङाव दायो हाबलांनो नाजानोसै सिङाव हाबलांनानै आङो दिन्थिनो नाजागोन बेनिफ्राय आं नैथिं दहाय माखासे डेक'रेसनफोरखौ खिन्थादोंमोन दायो आं खाथिथिं फैबाय ओमफ्राय जोंहा नै दायो मेन गेटआव आं दायो फैबाय नै जोङो गिर्जा हाबसिगोन जोंहा नैबेयाव लिरदों नै फोरबोनि गोथार न'खौ साखोन सिखोन लाखि होननानै लिरदों आरो नैबेयावनो फोरबोनि गोथार न'खौ साखोन सिखोनै लाखि होननानै ओमफ्राय दायो आङो सिङाव हाबलांनो नाजानोसै दायो ओमफ्राय आरो सिंनि माखासे नुथाय इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनायखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो जोंहा नै बिदिमोन जोंहा नैबे सबानि गेटआ पेन्डेला आरो हाबनायनि लामाया नैबेनो नायलांदो नै आङो दिन्थिदों गोबां फटक लादों बेयावनो मानसिफ्रा नैबेयाव बर'नि माखासे जारिमिनारि नैबेयाव दिन्थिदों नै जोंहा नै मा होनना बुङो जोंनि बर' समाजा माबायदि संसार जाबोयोमोन नैबेखौ दिन्थिदों आरो नैबेयाव एक्जिबिसन हिसाबै जोंहा प्रेजेन्ट वार्शिपआ जाबाय थादों नै सिङाव आरो गोबां जोंहा इसोर फोथायारि बिथांमोना नै फैबाय थादों दायो फैबाय थादों नै आरो माने जोंहा बे न'आ थारमाने जायगा जाहालायनाय नङा आरो जिबायदि मानसि फैदों नै आङो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानो जोंहा माबायदि मानसि जादों बेयाव दिन्थिनो नाजागोन नायलांबानो जाबाय आरो नैबिथिं जोंहा नैबिथिं मा होनना बुङो आइजोफोरनि आरो नैबिथिं हौवाफोरनि खिन्थु आइजोफोरा गोबां फैदों आरो दायो नै आइजोफोरनिथिं मथा मथि 40 जाबायानो जायगाया जाहागोन ना जाहाया बेखौ बुंनो हाया
जायगाया जाहैया बायदिबा थारमाने खुलिना होनांगोन आरो जा थारमाने भलन्टियारफोर दङ आरो भलन्टियारफोरा जा डिसिप्लिनै बिथांमोनानो जिरायहोदों नै बेनिफ्राय आरो जा बैथिं गुबुन थारमाने मा होनना बुङो गुबुन कमिउनिटिनि बिथांमोनाबो फोथायारि जोंनिनो डेलिगेट हिसाबै लिंहरजानाय बिथिंखै गाहाय फज'नाय जादों आरो जा भलन्टियार बिथांमोना गोबां खस्थ' खालामदों आरो न